नमस्ते खुलुमबाय आं दीप्ति बसुमतारी मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल इंडिया 2025 नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल 2025 पेजेंटनि कम्पिटिशनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो दा दिनै फैनानै जोंहा 12 डेज जाफैबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा नोंथांमोना आंखौ जोबोद सपोर्ट खालामगासिनो आङो गोबांथार नुनो मोनदों गोबांथार निउज चैनल गोबांथार मीडिया चैनल गोबांथार मानसिफोरा गावबागावनि प्रोफाइलाव आंनि पिक्चरखौ होनानै शेयर खालामगासिनो बेनि थाखाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय दा बे भिडिअखौ बानायनायनि मेन रिजनानो जाबाय आङो नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ दिनै रेकर्ड खालामदों बे रिजनानो जाहैबाय जोंहा मैयानिफ्राय voting स्टार्ट जाबाय आरो बे votingनि मेन टाइटलानो जाहैबाय पिपल्स चॉइस टाइटल दा बे टाइटला पिपल्स चॉइस टाइटला बेनो जे बेयावहाय सासेल' देरहानो हागोन आरो बेयाव देरहायोब्ला जोङो टप 10 आव डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन आरो टप 10 थांनाय होनोब्ला डाइरेक्ट जोङो देरहानायानोखा मानो होनबा टप 10 आवहाय सासेल' विनार थागोन नाथाय टप 9 आ रानार्स आप जागोन दा टप 10 आव थांनो हानाया जोबोद गोग्गाथाव खोथा जागोन दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै आंनो भट होगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय आरो आङो मोनसे गुरै खावलायनाय आङो निमाहा बिनाय थाबाय मानो होनोब्ला आङो दिनै नोंथांमोननिफ्राय भटनि थाखाय आङो रिक्वेस्ट खालामदों नाथाय आङो दिनै आंनि गाननाय जोमनाय बा आंनि हारिनि मोनसेबो सिनखौ लाफानो हायाखै मानो होनोब्ला जोङो गुबुन सिटिनिफ्राय दा गुबुन सिटियाव दा जोङो फैबाय ओमफ्राय जोङो लागेजफोरखौ मैयानो जों होजोबनांदों ओमफ्राय आङो अनफर्चुनेटलि जेबो जिनिस आं लाखिफानो हास्लाबाखै मानो होनब्ला जों गासिबो लागेजखौ हरफाजोबनांदों आरो दिनै जों सफैबाय बेहाय किन्तु दाबो माने लागेजआ दासिमबो सफैयाखै जोंनिया दा बेनि थाखायनो आं निमाहा बिबाय नाथाय आङो दिनै आङो सासे गामिनि बर' फिसा जानानै बर' बिमानि फिसा जानानै बड'लेण्डआव जोनोम मोननानै आङो बड'लेण्डखौ आंनि आसामखौ आंनि भारतखौ आङो बेयावहाय आङो दिन्थिफैनो थाखाय खाबु मोनदों गोबांथार मुलुगनाङारि आइजोफोरनि गेजेराव सासे आंबो इण्डियानि जानानै फैनो हादों दा बेनि थाखायनो आङो हानायखिनिखौ आंनि हारिनिफ्रायनो आंनि बर' हारिनिफ्रायनो आङो आंनि हारिमु आंनि कालचारखौ दिन्थिनो थाखाय आङो नाजादों आरो जोंनिया ग्रेन्ड फिनालेया जोंना थाबैनो जानो थांगासिनो दङ आरो ग्रेन्ड फिनालेया जागोन 5 नभेम्बराव 5 नभेम्बराव आरो बे दिनखालि नोंथांमोना आंखौ बयबो लाइभनि गेजेरजों नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो बेयावहाय आङो ग्रेन्ड फिनालेयाव आङो आंनि बर' हारिनिनो मोनसे केरेक्टारखौ आङो चुज खालामनानै लानानै फैदों बेवहाय गोबांथार गाननाय जोमनाय अर्नामेन्ट्स आरो प्रप्सफोरखौ आङो फिसा मोनसे कालेक्ट खालामनानै लानानै फैदों आंनि जायगानिफ्राय ओमफ्राय दा दिनै आङो आंनि बर'निनो मोनसे केरेक्टार चुज खालामदों आं मा चुज खालामदों बेखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोना 5 नभेम्बराव थांनानै जोंनि लाइभ श'खौ नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय दा जोबथारनायाव आङो बयनिसिमबो फिन खेबसेबाव आङो खावलायहरबाय जे नोंथांमोना आंखौ भट होगोन होननानै आरो बे भटिंनि प्रसेसआनो जाहैबाय आङो बेवहाय मोनसे लिंक होनानै होगोन डिस्क्रिप्शनाव बा केपशनाव आरो कमेन्ट सेक्शनाव आं पिन खालामनानै दोनगोन नोंथांमोना बे लिंकआव थुनानै बेवहाय लाइन माने फैगोन गासैनिबो प्रफाइला नोंथांमोना स्वाइप आप खालामनानै आंनि प्रफाइलखौ नागिरनानै मोनसे भट बाटन दङ बे भट बाटनाव थुनानै जाहाथे नोंथांमोना बेवहाय थुनानै भटखौ हरगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय जा हायो नोंथांमोना एसे भट होयोब्ला आङो जानो हागौ आङो बे भटआव देरहानानै जानो हागौ आं टप 10 आव थांनोबो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरो जायफोरा बे भिडिअखौ नुनानै उनाव शेयर खालामगोन नोंथांमोना जाहाथे बै लिंकखौ कपि खालामनानै नोंथांमोननि शेयर खालामनाय डिस्क्रिप्शनाव जाहाथे एड खालामना होफायो मानोना जुदि सोरबाया नुफैयोब्ला जाहाथे नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै लिंकआव थुनानै जाहाथे भट हरनो हायो आङो सासे बर' फिसा जानानै आं नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामनाय थाबाय गोजोन्थों